खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 एप्रिल बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, नोंथांनि आखाइनिफ्राय रांखावरि जोबस्रांलांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृष राशि, देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। मिथुन राशि, नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गाज्रि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिनाय फैगोन। कर्क राशि, हरखाबै गावनि लोगोजों लोगो मोनलायगोन, गोसोआ खुसिजों रंजाखांगोन। सिंह राशि, नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, मावनांगौ खामानिया बांनायनिफ्राय बांलांगोन। कन्या राशि, जेरावबो ओंखारियानो गाहाम जागोन, लामा दावबायनायाव हरखाब जाब्रबथाय सोमजिनो हागौ। तुला राशि, गावनि थांखिसिम सहैनो नाजानायाव जेननांगोन, गोसोआ बायग्लिगोन। वृश्चिक राशि, गोनांथार खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन, दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा। धनु राशि, गोजौ सोलोंथाइ लानो नाजानायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन, साना जेथो गोनां जागोन। मकर राशि, नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन, नखराव जेंना जेंसि सोमजिगोन, गाज्रि सान। कुम्भ राशि, थांखांनाय जाथाया गोसोआव गले गले जाखांफैगोन, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। मीन राशि, नोंथांनि जाफुंसारनायावनो बिनानावनि सुखु फैगोन, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।